जोंनि BTR सरकाराव पार्सेन्ट होननाय शब्दखौनो जों दासिमबो मोजां मिथिया। पार्सेन्ट लानायाथ' बाद दोन, जों पार्सेन्टनि शब्दखौनो जों मोजां मिथिया, गतिके बिनि मिनिंखौबो जों मिथिया। गतिके आरो बे समाव आरो जोंखौ पार्सेन्ट लादों होनना शब्दफोरखौ जों मोजाङै बुजिनो हायाखै। खारन जों जाबाय निका सरकार, परिबर्तन सरकार, रायजोनि सोलायथि लाबोनो थाखाय खामानि मावनो फैदों, गोदान मोनसे समाज दानो थाखाय फैदों, गोदान जोङो BTR खौ बुहुम बिखायाव मोनसे सिनायथि गालांनो थाखाय जोङो मोनसे नाजानायजोंसो जों खामानि मावगासिनो दङ। गतिके बे पार्सेन्ट शब्दफोरखौ जों बारा मोजां मिथिया, माखौ पार्सेन्ट होनो बेखौ BPF फ्रासो गोदो गोबां रां जौसेयाव 50 बाहागो 60 बाहागो लानायखौनो पार्सेन्ट होनो होननाय जों खोनादोंमोन, खिन्थु बेफोर खोथाया जोंनि सरकाराव दा लागु गैया, जेबो गैया। बा थिकादारनि खोथाखौ लानानै दिनै जोंनि खुगायाव बिराद समायनाय मोना, खारन सोरबा थिकादारा फैसानि लबाव गावनि जिउखौ सेल्फिसनेसजों फोथांनो थाखाय खामानि मावफुनायाव समग्र समाजजों रायलायनायनि बेहा राइट गैया। बेफोरबायदि मानसिफ्रा एकदम जकार टाइपनि मानसि, मिनिंलेस मानसि, बेफोरखौ जों मोजांबो सिनाया। आरो जुदि सोरबा बिदि बुंदोंबा बे बिराद जाम्बा मानसि। आरो BPF आ जेसेखिनि खामानि मावदों बेखौ दानि जि जोंनि सरकार UPPL नि सरकारा 1 बोसोरावनो मोनसे गोग्गोम मोनसे परिबेसाव लाबोबाय, बा जोङो बांसिनसो खामानि मावबाय होनना बुंनो हागोन। दिनै जेसेबां गामि गला दङ प्रत्येकथा गामियावनो दिनै खामानि सोलिगासिनो दङ, कमिउनिटि हल, टयलेट सेट, जायनोखि मोनसे समाव BPF नि दैदेननाय समाव जोंनि गामि ओनसोलाव एकदम माने 0% डेभेलपमेन्ट, दिनै बे डेभेलपआ दिनै खमिय माने 50%नि मोखां होदों आरोखि। गतिके बेसिकेलि BPF हान्जाया मोनसे गाज्रि फोसावथिंगासिनो थायो, जे माने मालाबा होनो 16था डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो फाथायहरफिनबाय, मालाबा होनो जेबो खामानि जायाखै, बेफोरबायदि खोथाफ्रा एकदम ननसेन्स। मानोना जोङो 16था डिपार्टमेन्टखौबो जोंनि जि सम्पति, जि जोंनि डिपार्टमेन्ट माखासेया जोंनि जि आरजिनानै मोननाय सम्पतिखौ जोङो जिहेथु जोंहा DC खौ आसाम सरकारा जोंनि डिस्ट्रिक्टआव बहायनानै दोनदों, गतिके बिथांमोनहा जाहाथे दरमाहाल' जाया गारानो जोंनि सम्पतिखौ जाहाथे डिउटि होयो, जाहाथे नेयो, मोजाङै मोजाङै जाहाथे मावनानै होयो, बेनि थाखाय जों 16था डिपार्टमेन्टबो होनाय जादों। आरो बिसोरखौ लानानैनो दिनै मेनरेखानि नामै जों गोबां माने अंगनबादि 200थानिबो बारा अंगनबादि जों मोनसे डिस्ट्रिक्टआव जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो लुफुंनो हादों। आरो फैगौ दिनाव मोनसेबो गामि सिंगोल गामिबो गामि मोनसेबो थानाय नङा जेरावनोखि अंगनबादि जानाय नङा। बे फैगौ नेक्स्ट बोसोरावनो बेफोरबायदि हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। गतिके एकदम ननसेन्स बिथांमोना दिनै बेफोरबायदि खोथा बुंफ्लानानै रायजोफोरखौ टाइम पास खालामनायनि बादै बिस्रा जेबो माने ओंथि गैलिया। आरो रायजोआ बेफोर खोथाखौ खोनासंला, रायजोआ बिसोरखौ मोजां बुजिखाजोब।